आरो जों बाहाय जयेन गैया रनजित गिजिनि न'आव खेबनै हांख्राय हरदों जों बाहायबो एटेम्प गैया जों रायलायहैयाखै थां बे जोंना जोङो बिपिएफखौ जों गारा जोंहा बिपिएफ दोला जोंनाव फैफिननांगौ जोङो इउपिपिएल दोलाव जों थाङा मालाबाबो जों थाङा गावसिनिनो मानसिखा बे आबौ जाबदाया सुदेरा माबायाव पाटगावआव आर'नाइ गानखानाय बेखौनो मैया गानहोबावबाय जाम्बा मानसिखौसो खननै खननै गाननो हायो सिगांखौथ' हाया सोर फानफैखो जोंनि नामखौ जों खुनु इउपिपिएल पार्टियावबो गैया आरो बे पार्टिखौनो आं सैखाथारा सोर नाम होफैया बे मानसिखौ नांगौ आंनो बुंबाय जों इउपिपिएलआव गैया आरो इउपिपिएल पार्टिखौ जोंनाव हाबनोबो हाखाबावा नुबाय भिडिअआ जोबोद दामाखा आरो नुनो थांगासिनो दङ नोंथांमोना जोबजासिम भिडिअखौ मोजाङै गोसो होनानै नायदो बेनिफ्राय मोजां मोजां इनफरमेसन नोंथांमोना लिरना हरखायो थिग बिदिनो दिनैनि बे भिडिअआवबो नोंथांमोना मोजां मोजां कमेन्ट्स प्लास इनफरमेसन लिरनानै हरबानो जाबाय स' बुजिखाबाय हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायहरदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां मोजां दं गुड इभिनिं गाइस इउपिपिएलनि आखला बिदिसो दा मा फोरमायफिनखो ओरैबादि आं एसे सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन ना बे रनजित गिजि आदाया बिपिएफखौ जिर' खालामनायनि थांखिजों इउपिपिएलआव हाबफैदोंमोन दिनै सिम्बोरगाव जिर' मनरगाव बादियाव हाबग्लुंनानै लांजोबगोन होननाय खोथाया दा मा ओंखारखो मा जयनिं जाखो मारै मारै जाखो बेखौ दा नोंथांमोना रोखा रोखा नायलांदो बबे जिर' गावसिनि खामानियासो लासिंसिं हाबखानाय गावसिनि खाखौनो जयनिं जाहोफिनो आरो रायजो राजाफ्रा थाङा नालाय थाङा होननानै खोन्थाना होबाय मालाय अब्ला नोंथांमोना थरलि नायजोबबानो जाबाय भिडिअखौ सोर फानफैखो जोंनि नामखौ आङो बालाफारानि जोङो बे गुमैखौ जों गोदोनो सार होनना मानिखायोमोन रनजित बसुमतारिखौ दा बे फानखो ना सोर मेम्बार फानखो जों जेबो मिथिया बिलाय नैबेजों फैफाजोबनाय दङ जों खुनु इउपिपिएल पार्टियावबो गैया आरो बे पार्टिखौनो आं सैखाथारा आरो खुनु गैया सोर नाम होफैया बे मानसिखौ नांगौ आंनो खाथां ओंखायनो जेबो रायलायनाय जायाखै नामा जयनिंनि बागै जयनिंनि सोमोन्दै आंनावबो थाङाखै आंजोंबो रायलायाखै फनबो जेबो सोमोन्दो गैया माने बोरै नाम होखो जों बेखौसो नांगौ दा बिदि होनो मोना पार्टिखौ फाननो मोना गावस्रा फाननानै फैसा मोन्दों ना मादों दा जोंखौ फाननानै फैसा जानो हादों जोंनो बेखौसो नांगौ खाथां आङो बुंबाय जों इउपिपिएलआव गैया आरो इउपिपिएल पार्टिखौ जोंनाव हाबनोबो हाखाबावा बै गावसिनि पार्टिखौ जोंखौ न'आव लिंहैदों नाथाय बे लिंहैनायाव जों फैया जों मानो फैनो जोंहा बिपिएफनि मानसिखा जों फैया होननानै गोदोबो जों जा एसे अनसुंथाइ जों बेखौ मोनखायाखै बिथाङा बे बुंनो थाङोबा अनेक खोथा दङ जों बेखौ बुंला बेखिनियाव जोङो साथाम मानसि दङ साबा जोंना बिपिएफनि मानसिया थिंखांगुरियाव माखासेया इउपिपिएलआव दंखायो दा बिथांमोनहा जेरै आं रबिराम बसुमतारी कमले बसुमतारी मियाराम बसुमतारी दुर्गा बसुमतारी दं बिथांमोनखौ लिंहैया फैसा जों कमले मिया आंखौ सारेन्डार जानो बियो न'आव फैबा लिंहैबाय थायो दा लिंहैनायजों लोगोसे जोङो फैया खिन्थु गाव लिंहैया सोरबा सासे गावसिनि दालालि फाथायहरो ओमफ्राय जों फैयो बिथाङा नांगौबा जोंजों रायलायफैदों आरो हायोबा बिथाङा जोंनो माखासे खिनि जोंनि डिमान्डखौ होथों होननानै बुंनायाव बिथाङा थांनो हाया ओमफ्राय जों जयेनबो जाहैयाखै मैयानि मिटिङावबो जोङो पाटगावआव थांदों थांनाया इउपिपिएलनि मेम्बार दं बे मेम्बारजों ज' जोङो पाटगावआव रायजोनि जोंहा सेलेक्सन मोनसे थायोना रायजो फाथायजानाय ग्रुप थायोना जों रायजोनि हिसाबै समबायाव थांबाय मिटिं जानानै जों गारि गंसेयाव गाखोना फैदों होमबा फन हरगासिनो दं बिथाङा फन हरना मानसिफ्रा जोंजों दंखायो गोनां गोनां मानसिया मिटिङाव जों लिंलांखानोसै जादों आरो मेम्बार अके जोंथ' खोनाजोब्बाय गासिबो बिसिनि फन हरनाय रायलायनाय मेम्बारा जों फैबाय सिम्बोरगावआव फैबा होनबाय फैदो बैयाव जाबाय हाब जोंथ' थांनो दरखार गैया जोङो उल्था पार्टिनि होनना मोनथिखागौ नोंथांमोनहा मानो लिंखो ओमफ्राय जोङो रायजोनि फैखो जोंहा खरसा हरो नालाय रायजोनो जों बेखौ लाबाय थांबाय जों इन्द्रानाव साहा लोंबाय माबाय जों थांबाय बिथांमोनहा फैनानै जोंनि नाम होफैबाय बा रनजित गिजिनो एडभान्स फन हरबाय बेखिनियानोसै आरो जों बाहाय जयेन गैया रनजित गिजिनि न'आव खेबनै हांख्राय हरदों जों बाहायबो एटेम्प गैया जों रायलायहैयाखै थां बे जोंना जों दा मैया सिम्बोरगाव इउपिपिएलनि दोलो मिटिं जादों बेवहाय जोंनि नामखौ रोखा रोखा दिखोना होदों गावस्रा सारेन्डार जादों जोंखौ सारेन्डार जादों होननानै बुंदों खिन्थु जों बेवहाय खुनु दिन फैयाखै जों आगान होफैयाखै सोर होदों बे मानसिनि मुङा जोंनो नांगौ आरो ओमफ्राय जोंनि बालाफारानिफ्राय आं दा एक्स गावबुराखा आं बेहाय फैयाखैबो जों खोनासंबो मोनाखै जोंनि न'आवबो बिसोर लिंहैनो हाया जोंनि न'आव हाबनोबो हाखाया
जोङो BPF खौ जों गारा जोंहा BPF दोलोआ जोंनाव फैफिननांगौ जोङो UPPL दोलोआव जों थाङा मालाबाबो जों थाङा होननानै जोङो दा रोखा जों गसंनानै बुंनो हायो आरो जोंनि गामिया रावबो थाङाखै सासे सानै थांदों बेफोरखौ जों नांजाया जोंना गासिबो फेमिलि सुद्धा जोंनाव BPF दोलोआव दंजोबो जों BPF दोलोखौ जों जेरैबाबो बोखांफिनगोन आं दा एसेखौ बुंबाय साबैसेसो सुबुंफोरनि नामखौ बेफोरबायदि गाबज्रिदोंमोन जाय बिथांमोना जयेन जाहैयाखै दा आं बेखौबो बुंजोबनो हाया आं खोनादों आंनि नामखौल' मथा मथि बिसोरो 40 जन 45 जनसो गाबज्रिदों जों लागोनिखौ खिन्थु सासेबो फैयाखै ओमफ्राय मोनसेल' खोथा आं बुंनो हागोन गावसिनिनो मानसिखा बे आबौ जाबदाया सुदेरा माबायाव पाटगावआव आर'नाइ गानखानाय बेखौनो मैया गानहोबावबाय आबौ बुंनानै बुंदों बेहा गानखानाय बेखौ मानो गानबावो दानो दहाय आंनाव न'आव फैनानै बुंदों जाम्बा मानसिखौसो खननै खननै गाननो हायो सियानखौथ' हाया खाथां आं बुंबाय जिर' खालामनो हिर' हिसाबै ओंखारदोंमोन नाथाय गावसो जिर' जानोसै लासिं सिं गावनि खोथायासो ओंखारबोनाय जाहैबाय उननि खोथाखौ आं बुङाखै दिनैनि समाव BPFखौ जिर' बा बबेबा पार्टिखौ जिर' खालामलायनाय खोथाया मिनिंलेस स' अब्ला नोंथांमोना गासिखौबो मिन्थिजोबखाबाय कमेन्ट्सखौल' हरदो आं नेनानै थानोसै थेंक इउ फर वाचिं लाभ इउ